नायदि दिनै IPF दिनै borok फायै जिनियां हेजामारा कामुक सराव फायै ताखौ खरकसानो बदि हायके बुइक लांख नायदिको नुकमान खना नायदि बिन borok फारि थांका तमां काहाम ग्रं तंग तंलाय मा जाको borok साइटटा गारि चाइटटा बाइक फायै क्रिक्रिनि borok एटेक खायनो हायो जत IPF दिनै गुन्दारमां दमने के साइक नारि गदि नं मबदि खायमखा जों आरोबाव जों तंलाय माने मामु संलाय चालाय तंलाय माने जों गे आमुसे बरंनि IPF दिनै गारि रक दल के फायै गारि चाइटा ते बाइक चाइटा के फायै जोंनो एटेक खायफैका गे एटेक खायै आनो इको बखर फाटिरबै बय क्लां थागा बलाके कष्ट माने तो हटाबो नायने बायदि जिनि तागवान संना नागासों जिनि तिप्रामो थानो बम हायके IPF तिरक एटेक खाय तंखा नरक वान सुगिनाय बायदि आनि बखर ताक बलाय दुखुमानजाक बखर फाटिजाक रर बाय बय क्लांगो जोंनो कुसिया से जों आरो मामु संgi चालाय तंमानि जों मामु संgi चालाय तंमा जागा गारि बाइक गोबां के हायै जोंनो रिफिरगे एटेक खायै अब हायके बखर फाटिबै बुरि कालां हाताय गुलारि बाइक गारि जतन दारुवा बं गारि बो जतन तंगो जों खारियाखै जतन थैबाय कामु तिनि अब हाय घटना ताय कनि कथाम लाकानो दुखुमानजाक तंगो सिरियास हम हाय ताय मालबेल रक गुलारि रक ककजाखा हरदि बरदि बर हायो हर 11টা 11:30 हाय बाजिखना गारि बाइक फायै अब हायके जोंनो एटेक खायफायो आसंनो